बांलादेशआव गोदानै सोरखार बेरेखा हिंसायारि सोमावसारनायाव 100निबो बारा सुबुंफ्रा बुथारजाबाय आरो गोबां जौ सुबुंफ्रा जोखोम जाना दं। थांनाय सानथामनि गेजेराव बांलादेशआव गोदानै फिन सोरखार बेरेखा हिंसायारि सोमावसारनायजों थांनाय 5 आगस्ट रबिबाराव 14 पुलिसफोरजों लोगोसे खमैबो 98 सुबुंफ्रा जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जानानै दङ। बांलादेशआव दा नोगोरारि दावराव-दावसिनि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन सानफोरनि गेजेराव मोनसे जेराव खथाखौ लानानै सोमजिदोंमोन। सोमावसारगिरिफ्रा ढाका आरो चटगांवजों लोगोसे गोबां नोगोरफ्राव रैखाथि गोहोफोरजों नांलायदोंमोन मानोना गुवारै जाख्ल'नाय आरो रांखान्थियारि गाज्रि सामलायनायनि अजद होनानै दानि सोरखारनि बिबान एंगारनो दाबि खालामदोंमोन। दावराव-दावसि होंगो दोंगोखौ दबथायनो थाखाय पुलिस आरो मिलिटारि फर्सफोरा मोदै गग्रा गेस, राबारनि गुलि आरो गोथां गुलि बारुद बाहायदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमानो गोनां जाबाय। सोरखारा बे समाव कारफिउ जाबसिनदों आरो गोजोन थानो खावलायदों, नाथाय बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि दाबिफोरखौ सुफुङाजासिम गावसोरनि हेंथा दिन्थिफुंनायखौ सोलिबाय थानो समायखिरा लागासिनो दङ। गेजेर हायुंआरि सुबुं समाजा बेनि सायाव दुखु फोरमायदों आरो फारनैथिंबो सांग्रां थानो गोजोनखौ लाबोनो खावलायदों।